खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। हायुङारि मानास हाग्रामायाव दाउनि सानखोआ बांदों। मेरिटखौ नायना कचिं लानाय फरायसाफोराबो सोरखारि स्कुटि मोनगोन बुंदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। APSC केलेंकारि सासपेन्ड खालामजानाय सा 24 अफिसारफोरा साख्रि मोनफिनबाय। 38थि नेशनेल गेम्सआव लाभलिना आंकुचिताया सनानि मेडेल देरहादों। दिसपुरनि MLA अतुल बराया आयेनारि होबथानायखौ खेरखेराया। सिग्रोमनानै जौ आरो गांजा बोखांदों बिश्वनाथ पुलिसा। गुवाहाटीआव जोनोम जागोदान गथ'सानि सह बोखांदों। ड्राग्सजों लोगोसेनो 3 सुबुंखौ खादों पुलिसा। आयेन बेरेखा खैला जावनायखौ लानानै DGP आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि हेंथायै गोजौ बिजिरसालिनि सामोन। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। मुलुग दोरोङारि नेरसोन थावनि हायुङारि मानास हाग्रामायाव आथिखालाव गुबुन गुबुन जिब जुनारजों लोगोसेनो दाउफोरनि बांनाया मिथिंगा मोजां मोनग्राफोरखौ बांसिन गोजोन होनाय नुनो मोननाय जादों। हायुङारि मानास हाग्रामायाव जोबलांनो हमनाय दाउ जेरै बेंगल फ्लरिकेननिफ्राय लानानै फेसा, दाउ मैना, दाउस्रि, धनेश दाउ, दाउलुर, हाग्रानि दाउ, हाथिदग्ला, सिला बायदिखौ लानानै गुबुन गुबुन जाथोनि दाउ नुनो मोननाय जायो। हायुङारि मानास हाग्रामायाव सिगांनिख्रुइ आथिखालाव दाउनि बारायनाया दावबायारिफोरखौ गोजोन होदों। बेराफारसेथिं हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि नैथि हाबग्रा गेटनि साखाथियाव आथिखालाव दावराय दाउफोरा गां फुवारनानै मोसानाय समायना नुथाया दावबायारिफोरनि गोसोखौ बोनो हानायखौ नुनो मोननाय जादों। फारसेथिं हायुङारि मानास हाग्रामानि जिब जुनार बारायनायनि रुजुनायाव सिगांनिख्रुइ थोजासे अनजिमानि दावबायारिफोरखौ फैनायखौ नुनो मोननाय जादों। रोजा रोजा फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया लाबोदों बे मोजां खौरांखौ। आसाम सोरखारनि स्कुटि होनाय बिथांखि एबा प्राज्ञान भारती बिथांखिखौ लानानै मोनसे गेदेर आरो गोनांथार बाथ्रा फोसावदों गिबि मन्थ्रिया। गिबि मन्थ्रिया ससियेल मिडिया एक्सनि जोहै HS आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय गाहाम खौरां होदों गिबि मन्थ्रिया। मख'नो गोनांदि मेरिटखौ नायनानै कचिं लानाय फरायसाफोराबो आसाम सोरखारनि स्कुटि एबा प्राज्ञान भारती बिथांखिनि खाबुखौ मोननो हागोन। नाथाय फैगौ सोलोंथायारि बोसोरनिफ्राय सरासनस्रा फरायफारिफोराव मुं थिसननाय फरायसाफोरखौल' प्राज्ञान भारती बिथांखिनि थाखाय आरजाथाव मानिनाय जागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया एक्सआव लिरदों। सिगाङाव सरासनस्रा फरायसाफोराल' स्कुटि मोननो हायोमोन। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिनि बे फोसावनाया कचिं लानाय फरायसाफोरनोबो बे खान्थियाव माखासे सोलायनायजों लोगोसेनो गंसे स्कुटि होनाय जागोन आरो बेयो फरायसाफोरखौ जोबोद गोसो गुदुं खालामदों। रायजोनाङै सोमावग्लुंनाय आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन सुंद'यै APSC केलेंकारिनि नायबिजिरनाया फिन सावरायजादों। APSC केलेंकारिया सोराङाव फैनायनि उनाव आरो बेयो रोखा जानायनि उनाव आयेन बेरेखायै रांनि गोहोजों साख्रि लानाय सा 24 गेजेट अफिसारफोरखौ साख्रिनिफ्राय होखारनाय जादोंमोन एबा सासपेन्ड खालामदोंमोन। नाथाय बै सा 24 गेजेट अफिसारफोरा साख्रि मोनफिनबाय। रायजो सोरखारनि देहायाव नाङि खामानि आरो लेहेमिया खालामनायनि थाखायनो आयेन बेरेखायै सोरखारि साख्रि लानाय सा 24 अफिसारफोरा साख्रि मोनफिननो हादों। मख'नो गोनांदि साख्रि गोमाजानाय अफिसारफोरा गावसिनि साख्रिखौ मोनफिननो थाखाय बिजिरसालिनि साखाथियाव साफिदोंमोन। बेनि उनाव बिजिरसालिया बे आयदानि सायाव रायजो सोरखारनिफ्राय फिननाय बिहरदोंमोन। नाथाय सोरखारनि बिथिंनिफ्राय थि समाव फिननाय मोनैनि थाखाय सा 24 अफिसारफोरखौ साख्रिनिफ्राय बोख्लायनायखौ दोनथ'नो बिथोन होयो। बेनि अनगायैबो बै अफिसारफोरनि हेंथायै बिफानारि नायबिजिरनायखौबो दोनथ'नो बिथोन होयो। मख'नो गोनांदि रायजो सोरखारनि लेहेमियानि थाखाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बै अफिसारफोरनि हेंथायै बिफानारि नायबिजिरनाय आरो सासपेन्ड खालामनायखौ दोनथ'नो बिथोन होयो। उत्तराखन्डआव सोलिगासिनो थानाय 38थि नेशनेल गेम्सआव आसामनि बक्सारफोरा जोंब्लावदों। आसामनि बक्सारफोरा गोग्गानाय लाबोदों 38थि नेशनेल गेम्सआव।
38थि नेशनेल गेम्सआव अलिम्पिक मेडेलिस्ट बक्सार लाभलिना बरग'हाइ आरो अंकुचिता बर'आ सनानि मेडेल देरहानो हादों आरो 6थि खेबनि थाखाय एशियान चेम्पियन अलिम्पियान शिवा थापाया रुपानि मेडेल देरहादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला लाभलिनाया 75 केजि लिरथायनि केटेगरियाव चंडीगढ़नि फ्रांसु राठरखौ 5-0 पइन्टआव फेजेननानै सनानि मेडेलखौ गावनि मुङाव खालामो। गुबुन फारसे अंकुचिता बर'आ 66 केजि केटेगरियाव उत्तराखंडनिनो बक्सार काजलखौ फेजेननानै आसामनि थाखाय नैथि गल्ड मेडेल आवथायो। 6थि खेबनि थाखाय एशियान चेम्पियन शिवा थापाया बनसराजखौ 4-3 आव फेजेननानै रुपानि मेडेलखौ गावनि मुङाव खालामो। मख'नो गोनांदि बे समाव आसामा मोन2 सना, मोन14 रुपा आरो मोन11 ब्रन्जनि मेडेलजों 38थि नेशनेल गेम्सनि 22थि खारिथियाव दं। आयेन बानायगिरिफोरनि आखायावनो आयेना सिफायजायो। तेजपुरनि एमएलए अतुल बराया आयेनारि होबथानायफोरखौ खेरखेराया। अतुल बराया दाब्लुर खेबलायहोनाय आरो मैसो सौलायहोनायखौ रैखाथि होगोन। बेनि थाखाय बिजिरसालिजों जुजिदों अतुल बराया। मख'नो गोनांदि हादोरनि मिथिंगा रैखाथि फसंथान पेटाया आर'जलाइ दाखिल खालामनायनि बिथायाव रायजोआव बन्द खालामनाय जादों जारिमिनारि आफादगिरि आरो हाजोनि मैसो सौलायहोनाय आरो दाब्लुर खेबलायहोनायखौ। नाथाय गोबावैब्लाबो बिजिरसालिनि बे बिथोनखौ गनाया होननानै सोगोमदों अतुल बराया। बेजों लोगोसे दोरोङारि मैसो सौलायनाय आरो दाब्लुर खेबलायहोनाया जुदि बन्द जायोब्ला बक्सिं खमलायनायाबो बन्द जानांगोन। बेफोर बन्द जायाब्ला मैसो आरो दाब्लुरनि खमलायहोनायाबो बन्द जाया। मानोना मैसो दाब्लुरा जुजिलायनाया जिउ गोमाया होननानै अतुल बराया जुक्ति होदों। जुदि हादरनि न्याय खान्थिया थारैनो मिथिंगा रैखाथि जुनारफोरनि फारसे दङ अब्ला मानो कामाख्या थानसालियाव मैसो बोरमानि बोरलिया बन्द जायाखै? बे धोरोमारि जायगायावनो गासैबो बिजिरगिरिया बोर लायो होननानै सोंथि सोंनायजों लोगोसेनो दमासिनि अखानायै जानाय आफादगिरियाव मैसो सौलायहोनाय आरो हाजोनि दाब्लुर दाउनि खेबलायनाया जेबो जाहोनाव बन्द जाया। बेनि सोलाय बेखौ रैखाथि होनाय जागोन होननानै दाबि खालामदों एमएलए अतुल बराया। आयेननि बेरेखा ड्राग्स फालांगि खालामनायखौ नोजोर होना दाबनै गुबुन गुबुन जायगायाव सिग्रोमना बिश्वनाथ पुलिसा गोबां बिबांनि जौ आरो गान्जा बोखांनो हादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला अरुणाचल प्रदेशनिफ्राय लाबोखोमानाय गासै 110 डेन बथल जौखौ फाननो हानायनि सिगांनो जब्द खालामनो हादोंमोन होननानै पुलिसा फोरमायथिदों। बेराफारसेथिं गुबुन मोनसे अपारेशन खालामनायाव बिश्वनाथ पुलिसा 11.54 किल'ग्राम गान्जाखौ हमनो मोननायजों लोगोसेनो फालांगिरिखौ पुलिसा खानाय जायो। दासान्दि खानाय दायनिगिरिफोरखौ पुलिसा कास्टडियाव लांनायजों लोगोसेनो बेनि नेटवार्कखौ फोजोबस्रांनो पुलिसा गोख्रोङै नायबिजिरगासिनो दङ। गुवाहाटीनि बरबरी ओनसोलाव थानाय जिन्जार हटेलनि साखाथियाव गारनानै दोननाय सासे जोनोम जागोदान गथ'सानि सह मोनदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सोरबा सिनाय मोनै जरासे सुबुंफ्रा हटेलनि साखाथियाव थानाय हाग्रा ओनसोलाव गारनानै गालांदों होननानै जायगानि थागिबिफोरा फोरमायथिदों। मख'नो गोनांदि गोथै सहखौ गंसे बाक्सुनि सिङाव मोननाय जादोंमोन। बे दुखुनांथाव खौरांखौ मोननायनि उनाव दिसपुर पुलिसा जाथायसालियाव नुजाथि हैनानै गथ'सानि सहखौ बोखांहैनाय जायो। बबेखानि बे जाथायनि सायाव पुलिसा दासान्दि गोख्रों नायबिजिरनो जागायबाय। खोला सालमारा मानकासार पुलिसा 2 नं भुपेरगावआव 11 ग्राम हेरेन, नोगोद 62,125 रां आरो गासै गंथाम मबाइल फन जब्द खालामनो हादों। मख'नो गोनांदि एडिशनेल एसपि आरो साब इन्सपेक्टर सनुदेब बर्मनआ दैदेननायनि गेजेरजों बे अपारेशनखौ खालामदोंमोन। मिन्थिनो हानाय बादिब्ला बे फालांगिजों सोमोन्दो गोनां 3 दुथांखौ पुलिसा खानो हानायनि उनाव बिसोरनि बेरेखायै एफआइआर होनाय जायो। बेराफारसेथिं एडिशनेल एसपिजों दैदेनजानाय खोला सालमारा मानकासार पुलिसा गुबुन मोनसे अपारेशन खालामनायनि गेजेरजों बेफारिपारायाव 30 लाख बेसेननि भेन्सिडिल आरो 2.055 किल'ग्राम गान्जा जब्द खालामनो हानायजों लोगोसेनो ड्राग्स फालांगि खालामग्रा दुथांनि बेरेखायै आयेननि गेजेरजों नायबिजिरनो गोख्रों राहा लानाय जायो होननानैबो पुलिसा फोरमायथियो। तिनसुकिया जिल्लानि टिकक आरो दिहिं पाटकाई मैदेर संरैखा अरनाव आयेन बेरेखायै खैला बुरनाय बिथांखिनि जेंना सुस्रांनायाव फेलें जानायखौ लानानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया नखर आरो राजखान्थि बिफाननि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो डिजिपिनि हेंथायै समन जारि खालामदों आरो फैगौ 14 फेब्रुवारि खालि बिजिरसालियाव थांनानै हाजिर जाहैनो बिथोन होदों।
एडभोकेट मृन्मय काटानियारा दाखिल खालामनाय PIL नि उनाव बिजिरगिरि कैलियान राय शराना आरो बिजिरगिरि मालाश्री नन्दननि बेन्चआ बे बिथोनखौ जारि खालामदों। मख'नो गोनांदि खुंथायनिफ्राय माखासे बिथोन आरो नटिस होनायनि उनावबो आयेन बेरेखायै खनियारि हाबा हुखाया सोलिगासिनो दङ। बेखौ लानानै 14 फेब्रुआरि खालि फुंनि 15:30 रिंगायाव DGP आरो नखर बिफाननि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ आयेन बेरेखा खैला खनिनि हेंथायै नायबिजिरनाय गासैबो डकुमेन्ट्सफोरखौ लानानै बिजिरसालियाव हाजर खालामनो बिथोन होनाय जादों। नाथाय 13 फेब्रुआरिनि सिगां नायबिजिरनायनि डकुमेन्ट्सफोरजों लोगोसेनो एफिडेभिट जमा होयोब्ला बिजिरसालियाव हाजिर जानायनिफ्राय रेहाय मोनगोन। मख'नो गोनांदि सरासनस्रायै गोजौ थाखोनि सोरखारि मावख'गिरिफोरखौ बिजिरसालिनि खाथियाव लिंहरनाय जाया। नाथाय गले गले मानियै आरो एफिडेभिट जमा होयैनि थाखाय बेबायदि हाबाफारि लानाय जादों। जुदि गावारि नुजानायखौ रोखा खालामा अब्ला बिजिरसालिया गोरोन्थि खालामनाय मावख'गिरिफोरनि हेंथायै केस खालामनो हागोन आरो बेनि फिथाइया गोब्राब जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।